Hello friends, bye Bodo job info official YouTube channel दा बे समाव big update सफैदों बेनो जाबाय ADRE नोंथांमोननि Grade 3 आरो लोगोसे ड्राइभार साख्रिनि एडमिट डाउनलड खालामनाय दा फाइनाली गोदान अफिशियेल नोटिस आरो बे एग्जामा 29 सेप्टेम्बराव जागोन बेखायनो भिडिअखौ नायदो जोबजासिम हानायसेबां शेयार खालाम लाइक खालामनो दाबाव आरो जायफ्रा गोदान चेनेलाव फैदों साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो साख्रिनि आपडेट नोंथांमोना मोननो हागोन आरआरबी एनटीपीसी नोंथांमोननि स्टेट वाइज भेकेन्सि फैबाय लिंकआबो एक्टिभ जाबाय दा बावैनो एप्लाइ प्रसेस भिडिअ आरो लोगोसे डिटेल्स भिडिअ फैगासिनो नोंथांमोना नायनो दाबाव दा फाइनाली ग्रेड 3 आरो लोगोसे ड्राइभार पोस्टनि एडमिटनि सायाव आं नोंथांमोननो बाथ्रा होदोंमोन जे एग्जाम जोबनाय लोगो लोगो एडमिट डाउनलड खालामनानै मोनसिगोन होननानै दा फाइनाली जों फैग्रोबाय अफिशियेल साइटआव बेनिफ्राय ग्रेड 3 आव नोंथांमोना क्लिक खालामदो स' खालामनाय लोगो लोगो मोनथाम लिंक मोनदों 1 2 3 बेयाव नोंथांमोना क्लिक खालामबानो जायखिजाया लिंकआव जों एडमिटखौ डाउनलड खालामनानै लानो हागोन आरो लोगोसे बेयाव नोंथांमोना दायो मोनबाय थादों एचएस लेभेलनि ग्रेड 3 आरो बे एग्जामा गाबोन जागोन बेखायनो बयनिसिमबो अल द बेस्ट थाबाय ग्रेड 3 नि एग्जामा गाबोन जाग्रोसिगोन बेनो जाबाय एचएस लेभेला स' बेखायनो जों लिंक 1 आव जों क्लिक खालामबाय आरो खालामनाय लोगो लोगो दासान्दि नोंथांमोना एडमिटखौ मोनगासिनो दङ बेखायनो एप्लिकेसन नाम्बारखौ होनानै नोंथांमोना लगइन खालामनांगौ जुदि बावदोंबा फरकड आरो जुदि मोनथ्राबा हेल्पलाइन नाम्बार दङ बेयाव टल फ्रि नाम्बाराव कल खालामनानै नोंथांमोना लाबानो जाबाय आरो आईडी गोमादोंबा फरकडाव खनसे क्लिक खालामबा नोंथांमोना रिकभारि खालामनानै लानो हागोन स' बेखायनो जोङो फरकडाव क्लिक खालामदो आरो बै समाव फन नाम्बार होनाय रेजिस्टारा बेखौ होनानै पार्टिखौ होनानै साबमिट खालामबा नोङो रिकभारि खालामनानै लानो हागोन आरो बे जाबाय एडमिट डाउनलड खालामनाय प्रसेस दा जों अफिशियेल नोटिसखौ नायनोसै दा फाइनाली बे जाबाय अफिशियेल नोटिस आरो बेनो जाबाय डिग्री लेभेलनि आरो लोगोसे एचएसएलसी लेभेलनि एडमिट कार्ड दा फार्स्टनि पोस्टआ बेचेलर डिग्री मोनदों जेराव एग्जामा 29 सेप्टेम्बराव जागोन सानडे खालि 9 AM निफ्राय जागोन 3 घन्टा एग्जाम जागोन बेनिफ्राय बे पोस्टआ ओरैबायदि कम्बाइन दङ डिग्री आरो डिग्री लोगोसे कम्पिउटार सार्टिफिकेट गोनां आरो साइन्सनि आरो डिप्ल'मा गोनां स' बे एग्जामा लोगोसे स्टेनआव दङ आरो बे एग्जामा नोंथांमोननिया 29 सेप्टेम्बराव कम्बाइन जासिगोन माने नोंथांमोना सानडेआव मोनसिगोन प्लास ओइदिनखालिनि बेलासियाव एचएसएलसी नि एबा ड्राइभार पोस्टनि एग्जामाबो जागोन बेनो जाबाय बेलासियाव 1:30 निफ्राय जागोन अके माने ओइदिनखालि डाबल एग्जाम दङ फुं आरो बेलासि अके स' बेखायनो एडमिटआ नोंथांमोना गांसेयावनो मोनगोन जुदि मोननै पोस्ट एप्लाइ खालामदोंबा आरो बेनो जाबाय ग्रेड 3 साबो गोग्लैगोन ड्राइभाराबो गोग्लैगोन बेनिफ्राय डिग्रीआबो गोग्लैगोन आरो जेब्ला एडमिटआ फैयो रिलिज खालामथारो नोंथांमोनजों आपडेट खालामगोन दा डेटआ माब्ला स' डेटआ जाहैबाय नोंथांमोना एडमिट डाउनलड खालामनाय डेटआ बेनो जाबाय अफिशियेलि एनाउन्स खालामखाबाय बेनो जाबाय 16 सेप्टेम्बराव थ' गाबोन एग्जाम जोबनाय लोगो लोगो अखानायै समबार खालि नोंथांमोना एडमिटखौ डाउनलड खालामदो 11 AM जानाय लोगो लोगो नैबे मोननै अफिशियेल वेबसाइटनिफ्राय नोंथांमोना डाउनलड खालामनानै लानो हासिगोन प्रब्लेम जायोबा कल नाम्बार दङ बेयाव नोंथांमोना हेल्प लानो हागोन 10 AM निफ्राय 5 PM नि गेजेराव वर्किं डेजनि गेजेराव दा बेनो नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेट